जोङो जोंनि अराय थुलुंगा NGOआ जोङो जागायजेननायनिफ्रायनो जोङो बेसिकेलि जों फार्मार बेस जों खामानि मावदों आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि खामानि मावदों आरो स्पर्ट्स कालचार बिदि जोङो मोनथाम मोनब्रैसो बिभागाव खामानि मावदों। दा जोङो राइट नाव जोङो मासरुमनि थाखाय जोंनि खेथियकनि थाखाय जोङो जि ट्रेनिं लाबोदों बेखौ जोङो गोदोर लेभेलाव जों लांनो सानदों। जोंनि बर' खेथियकफोरा जेन उननि समाव गावनि आथिङाव गसंनानै जेन आगबारिलांनो हायो। बेनिखायनो जोङो बे थांखिखौनो लानानै जोङो जोंनि बे सेलमारि गामियाव जोङो दिनै फार्स्ट हाबदों। जोंनि अराय थुलुंगा NGOआ जों ट्रेनिं होदों। ओमफ्राय जों बाखि समावबो फैबाय थानाय समफोरावबो जोङो जोंनि एन्टायार उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो बांसिननिफ्राय बांसिन जों ट्रेनिंफोरखौ होनो होननानै जोङो नाजागासिनो दङ। सहाय खालामनो हागोन? हागोन। जोङो जि बिथांमोना जि खेथि खालामगोन मासरुमखौ बिनि उनाव बिथांमोना जि मार्केटिं जि लाइनफोरखौ नांगौ जायो जों बेखौ अराय थुलुंगा NGOआ जोङो बिथांमोननि लाइनखौ जों होना होगोन। आरो जोंखौ आरो जुदि ट्रेनिं सोलोंबावनो सोरबाफोर गोसो दङबोला जोंखौ जगाजग खालामबानो एबा जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जोंखौ मोननो हागोन। अभियासलि जोंनिफ्रायनो मोनगोन बे मासरुमनि बे जोलैफोरखौ। माथ्र' जोंनो खोन्थानांगोन जे माला नांगौ बेखौ होमबानो जों अर्डार होनानै जोङो बिथांमोननो होफैनो हागोन। जों सेलमारिनि अनगायै जोंहा सिलपुता दङ। ओमफ्राय जोंहा सेकेन्डआव अरां जोंहा हेड अफिस NGOनि हेड अफिसावनो जोंहा जागोन अरां गुरुबान्दा होननाय जायगायाव। डेटआ जाबाय दिनै 19, 20, 21 बे रायजोफोरखौ मा बुंगोन जुदि नोंथांमोननि बे खामानियाव आवगायबोनो थाखाय? जों अराय थुलुंगा NGOआ अलवेज वेलकाम रायजोफोरखौ जायहा गोसो दं इस्सुक दङ जोंखौ लोगो हमब्लानो जागोन। आरो जोङो बिथांमोननो लामाखौ जों दिन्थिलांगोन जों हेल्पिं हेन्डखौ। बे ट्रेनिंखौ अराय थुलुंगा NGOआ CIH सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ हर्टिकालचार नागालेण्ड मेजिफेमा होननाय जायगानिफ्राय जोङो मोननो हादों। जे बे खाबुखौ जों मोनदों। मोननायनि थाखाय जोङो NGOआ हसाखैनो जों रंजाखांदों आरो जोंनि खेथियकफोरनि थाखाय जोङो बिदि खाबुखौ होनो हानो मोननायनि थाखाय जों गोजोननाय मोनदों।